हेलो लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जाहैदों माइक्र'सफ्ट वर्डनि गेजेरजों नोंथाङा बोरैहाय पासपोर्ट फट'खौ दिहुननो। दानिया फैदो भिडिअखौ जागायनोसै। नोंथाङा माइक्र'सफ्ट वर्डखौ ओपन खालामनानै इनसार्ट होननाय अपसनाव थांनो नांगोन आरो बेनि उनाव पिक्साराव थांनो नांगोन। बेनिफ्राय नोंथाङा जिखुनु मोनसे फट'खौ डाबल क्लिक खालामनानै सेलेक्ट खालामनानै लानो नांगोन। पासपोर्ट साइज फट'नि थाखाय नोंथाङा राइट साइडनि कर्नारावहाय थानाय हाइड वाइड बेखौ मेनेज खालामनानै लानो नांगोन। फट'खौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव फरमेट अपसनाव जोङो क्लिक खालामनानै होनांगोन आरो नोंथाङा टेक्स्ट रेपिं बेयाव थांनानै इन फ्रन्ट अफ टेक्स्ट बेखौ सेलेक्ट खालामनांगोन, जाहाथे नोंथांनि फट'खौ फारफ्रोमथिंबो लांलाय लाबोलाय खालामनो हायो। बेनि उनाव नोंथाङा फट'खौ सेलेक्ट खालामनानै कन्ट्रल लोगोसे लेफ्ट क्लिक खालामनानै बोना लाबोनांगोन बेबायदि। बेनि उनाव नोंथाङा खनायाव थांनानै सेभ एसआव थुनानै होदो, बा नोंथाङा बिनिफ्राय डाइरेक्ट प्रिन्ट खालामनोबो हागोन। आं दा बेखौ सेभ खालामग्रोनानै लानोसै। दानिया नोंथाङा बेयाव नुबाय गासैबो पासपोर्ट साइज फट'फोरा जोंना जाजोब्बाय। दा नोंथाङा बेखौ प्रिन्ट खालामनोब्ला Ctrl+P थुनानै नोंथाङा प्रिन्टारनिफ्राय प्रिन्ट खालामनानै लानो हागोन। बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोसे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। एसेनोसै, गोजोन्थों।